बीजेपी सरकारा मोजां दिन फैगोन होननानै बुंदोंमोन दा बहा प्राइम मिनिस्टार तेखेते एटा स्लोगेन एटा दिसले अच्छे दिन आएंगे ভাল दिन আহিব বুলি তেখেতসকলে এটা স্লোগেন দিছিলে এলে ৰাইজে আজি তাৰিখত গম পাই গৈছে যে বিজেপি পাৰ্টি হল বেলেগ নহয় এটা জুমলা পাৰ্টি रायजो राजाफ्रा दा बुजिदों बीजेपी सरकारनि बुंनाय रावा नंखायसो पेट्रल डिजेल गेस थावनि बेसेनखौ बांनायनि थाखाय खुद्रिखांदों चिरां जिल्ला कंग्रेस आफादा चिरां जिल्ला काजलगाव जिल्ला बेंगिरि मावख'नि खाथियाव थानाय साथा न'आव चिरां जिल्ला कंग्रेस आफादा पेट्रल डिजेल गेस थावनि बेसेनखौ बांनायनि थाखाय खुद्रिखांदों बे हाबाफारियाव कंग्रेसनि गोख्रों मावथि चिरां जिल्ला कंग्रेस आफादनि आफादगिरि सन्जीब वारिया बुंदों दि थाव पेट्रल डिजेल गेसनि बेसेन बांनायखौ खमायहोनो हायाब्ला बिनिफ्राय बांसिन खुद्रिखांनाय हाबाफारि लाबावगोन होननानै बेयाव नुजाफैनाय जोंनि एफिसिसिनि मानगोनां अफिसार जेनेरेल सेक्रेटारि अफिसार आरो बेजों लोगोसे दिनै जोंनि बेयाव नुजानो हानाय कंग्रेसनि जेनेरेल सेक्रेटारि भाइस प्रेसिडेन्ट आरो आइजोफोरनिफ्राय आरो बयबो जोंनि वार्कारफोरनि दिनै जों बेयाव नुजानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय माबा गेसनि दाम बारायनाय आरो पेट्रलनि दाम बारायनाय आरो डिजेलनि दाम बारायनाय दिनै मोनसे समाव बीजेपी सरकारा जेब्ला सासनाव दंमोन कंग्रेसनि समाव बे समाव गेसनि दामा 350 थाखाल'मोन बे 350 थाखा समाव बिसोर कंग्रेसआ ओरैबायदि माबा बीजेपीआ ओरैबायदि माबा प्रटेस्ट खालामदोंमोन जे बिसोरो गेस टेंकिखौ लानानै लामा लामा थाबायनानै 350 थाखाखौनो बिराद बारा होननानै बुंदोंमोन 350 थाखा समावनो रायजोफोरनिसिम थाङै थाङै बिसोरो बुंदोंमोन जे बीजेपी सरकार फैयोब्ला आरो बिराद खमाव मोनजागोन बेबादि बुङै बुङै जेब्ला बीजेपी सरकाराव फैयो होमब्ला नुनो मोनबाय बिसोर बीजेपीआ मा खालामबाय गेसखौ एकबारैनो 700 थाखायाव लांबाय 700 थाखायाव लांनानै बिसोरो मा होनदोंमोन जे जों साबसिडि सोगोन खावसे थाखाखौ साबसिडि सोहरफिनगोन होननानै दिनैसो रायजो राजाफ्रा सोर साबसेया साबसिडि मोनफेरदों रावबोथ' साबसिडि मोनाखै बहा 700 थाखा दा थाङै थाङै गेसनि दामा 1000नि बारा जाबाय 1000नि बारा जाबाय होमबा दिनै बे बीजेपी सरकारा रायजोफोरनि मावनो सानदों ना गावसिनिल'सो मावनो सानदों गावसिनि गांनाय उखैनायखौल' सुफुंनो सानदों दिनै रायजोनि जुदि मावनो थाङोब्ला दिनै रायजोफ्रा गेसनि दामखौ गोदो 350 थाखा बे 350 थाखानि खमाव मोननांगौमोन 250 थाखायाव मोननांगौमोन ओंखायनो दिनै जोङो आसाम सरकार आरो बीजेपीनि सरकारखौ जों मिथिहोनो नागिरदों दिनै नैबे प्रटेस्टनि दारै जाहाथे रायजो राजाफोरनि मोनथायखौ बा रायजोफोरा थांनानै थानायखौ सुबिदा खालामना होनो हायो जाहाथे खम दामावनो गेस सिलिन्डारखौ मोननो हायो नङाब्ला बेयाव थानाय रायजो राजाफ्रा दिनै गेस बायनानै जानो हानाय नङा गासिबो उखैनानै थैनांगौ जानानै फैगोन जाहाथे गेसनि दामखौ खमायो पेट्रलनि दामखौ खमायो बे खमायनो होनो थाखाय जोङो दिनै बे प्रटेस्टखौ लादों नङाब्ला दिनै बे गेसनि दाम आरो पेट्रलनि दामखौ जुदि खमायाब्ला बिनिफ्राय आरो जों गोख्रैसिन धरना खालामबावगोन आरो दिनै जास्ट बीजेपी सरकारखौ जों मिथिहोनोल' नागिरदों जे बे धरनानि गेजेरजों जाहाथे नोंथांमोना रायजोफोरखौ हारा हास्ति खालामा रायजोफोरखौ बांद्राय अलखदाव खोख्लैया दिनै दाम बारायनाय मानि मा अलखदाव खोख्लैनाय नङा होमबा जाहाथे अलखदनिफ्राय बारग'होनो हायो दिनै जों जेरावखि थाङा जाग्रा लोंग्रायानो होन बारानिफ्राय बारा जालांबाय गासिबो बीजेपीआ दिनै सिन्डिकेटनि थ्रुयैसो खामानिफोरखौ मावो जुदि बावबो जोंनावबो आसामावबो जुदि 2000-3000 जानांगौब्ला सिलिन्डारनि दामा होमब्ला जोंनि आसामावथ' मेक्सिमाम रायजो राजायानो फ्राय खम एकदम गोरिब थाखोनि मानसि
होमब्ला दिनै बे मानसिफ्रा उखैनानै थैनांगौनि बायद'आव गोग्लैगोन जाहाथे जों बिसिम सहैया बिसिम दा सहैथों होननानै दिनै जों बे धरनाखौ लानाय जादों जाहाथे सरकारा बिनिथिं नायो पेट्रल डिजेल रন্ধन गেছ মিঠাতেলৰ দাম যোনটো ইমান দাম বাঢ়িছে সেই প্ৰটেষ্টত আজি আমি ইয়াত উপস্থিত হৈছোঁ পেট্ৰলৰ দাম যদি আমি চাওঁ চেঞ্চুৰী পাৰ কৰি গৈছে মিঠাতেলৰ দাম যদি চাওঁ আমি 200 টকা পাৰ কৰি গৈছে গেছ চিলিণ্ডাৰ LPGৰ দাম যদি আমি চাওঁ 1000 টকা ক্ৰছ কৰি গৈছে সেই প্ৰটেষ্টত আমি আজি সব আমি ইয়াত উপস্থিত হৈছোঁ ইয়াত আমাৰ উপস্থিত আছে চিৰাং জিলাৰ সভাপতি জেনেৰেল সেক্ৰেটাৰী ভাইস প্ৰেসিডেন্ট ব্লকৰ সভাপতি মহিলা কংগ্ৰেছ ইউথ NSUI আজি আমি সকলোৱে আছোঁ কাৰণ বিজেপি চৰকাৰ আৰু নৰেন্দ্ৰ মোদী প্ৰাইম মিনিষ্টাৰ তেখেতে এটা স্লোগান এটা দিছিলে আচ্ছে দিন আয়েংগে ভাল দিন আহিব বুলি তেখেতসকলে এটা স্লোগান দিছিলে ৰাইজে আজি তাৰিখত গম পাই গৈছে যে বিজেপি পাৰ্টি হ'ল বেলেগ নহয় এটা জুমলা পাৰ্টি সাধাৰণ ভাষাত যদি আমি কওঁ এটা জুমলা পাৰ্টি মিছা কথা কোৱা পাৰ্টি তেখেতসকলে যি প্ৰতিশ্ৰুতি দিছে তেখেতসকলে যি মিঠা মিঠা কথা কৈছে গোটেইখিনি ভুল গোটেইখিনি মিছা এটো আজি ইয়াত প্ৰমাণ হৈ গৈছে কাৰণ ইমান দাম পেট্ৰলে হওক ডিজেলে হওক এইবিলাক আজিৰ তাৰিখলৈকে হোৱা নাই আৰু আমি সকলোৱে জানো আমি প্ৰেছ মিডিয়াত পাইছোঁ আমি ছ'চিয়েল মিডিয়াত আমি ফেচবুকত পাইছোঁ যে ইণ্ডিয়াই ৰাছিয়াৰ পৰা একদম কম দামত ক্ৰুড অইল কিনিছে কম দামত কিনা মানে কি তেতিয়াহ'লে পেট্ৰলৰ দামো কমিব লাগিছিলে ডিজেলৰ দামো কমিব লাগিছিলে যিলা আমি সেইটো দেখিব পোৱা নাই কাৰণ বিজেপি চৰকাৰ হ'ল চুটবুট চৰকাৰ ডাঙৰ ইণ্ডাষ্ট্ৰিয়েলিষ্ট আম্বানী আদানীৰ চৰকাৰ সাধাৰণ ৰাইজৰ চৰকাৰ নহয় সেইকাৰণে ৰাইজে এইবিলাক বুজি পাই আছে দেখি আছে আৰু মই আশাবাদী যে 2024ত খালি অসমতে নহয় আমাৰ ইণ্ডিয়াত কংগ্ৰেছ চৰকাৰ আহিব আৰু বিজেপি চৰকাৰক ৰাইজে টাটা বাই বাই কৰিব नैरोजा 2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार JD विलियम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव KGA थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं कम्पिउटार एन्ड साइन्स लेबोरेटरि ऑडिटोरियम हॉल एन्ड लाइब्रेरी रूम गेम एन्ड स्पोर्ट्स आरो मिउजिक क्लास कोचिं एन्ड टिउशन खाबुखौ मोननो हागोन गोग्गो आरो गुनगोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय JD विलियम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो आबुङै मिन्थिनो थाखाय 9957717276 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन